भारताव हाग्राफोरनि थाख' राननायखौ गाहायै मा बिथाथियाव खालामनाय जायो? ए. गोजौथि बि. अखा आरो बोथोर सि. सुबुं अनजिमा डि. हानि गाब थार फिननाय बि. अखा आरो बोथोर। भारतनि गासै हानि बेसेबां जौखोन्दो बाहागोआ हाग्रा आरो बिफां-लाइफांजों खोबजानाय फरेस्ट एन्ड ट्री कभार दं? ए. 18 जौखोन्दो बि. 22 जौखोन्दो सि. 25 जौखोन्दो डि. 33 जौखोन्दो थार फिननाय सि. 25 जौखोन्दो। आसामाव इउनेस्क' वर्ल्ड हेरिटेज साइटनि थाख' मोननाय हादोरारि पार्कफोरा मा मा? ए. काजिरङा आरो मानस बि. नामेरि आरो अरां सि. डिब्रु सैख'वा आरो पबितरा डि. दिहिं पटकाई आरो रायमना थार फिननाय ए. काजिरङा आरो मानस। भारताव हाग्रा महोत्सव फेस्टिभेल खौ सोर जागायजेनदोंमोन? ए. जवाहरलाल नेहरू बि. डक्टर राजेन्द्र प्रसाद सि. के. एम. मुन्सि डि. इन्दिरा गान्धी थार फिननाय सि. के. एम. मुन्सि। आसामनि बयनिख्रुइ देरसिन हादोरारि पार्कआ बबे? ए. मानस बि. काजिरङा सि. रायमना डि. डिब्रु सैख'वा थार फिननाय ए. मानस। भारतारि संबिधाननि बबे दफा अनुच्छेदाव आबहावा आरो हाग्राफोरखौ रैखाथि होनायनि मख'नाय दं? ए. दफा 48 ए बि. दफा 21 सि. दफा 32 डि. दफा 14 थार फिननाय ए. दफा 48 ए। आसामनि रायजोआरि बिफांआ मा? ए. सेगुन बि. हल' सि. साल डि. औवा थार फिननाय बि. हल'। जिब जुनार रैखाथि आयेन वाइल्ड लाइफ प्रोटेक्शन एक्टखौ माब्ला बाहायनाय जादोंमोन? ए. 1965 बि. 1972 सि. 1980 डि. 1988 थार फिननाय बि. 1972। गाहायनि बबे हादोरारि पार्कआ आसामाव गैया? ए. नामेरि बि. अरां सि. गिर डि. रायमना थार फिननाय सि. गिर। आसामाव दानिया बेसेबां हादोरारि पार्क नेशनेल पार्कस दं? ए. 4 बि. 5 सि. 6 डि. 7 थार फिननाय बि. 5। गाहायनि बबे हादोरारि पार्कआ बिटिसि ओनसोलाव दं? ए. काजिरङा बि. अरां सि. मानास डि. डिब्रु सैख'वा थार फिननाय सि. मानास। आसामाव बेसेबां मोसा रैखाथि ओनसोल टाइगार रिजार्भस दं? ए. 2 बि. 3 सि. 4 डि. 5 थार फिननाय बि. 3। आसामाव बेसेबां मैदेर रैखाथि ओनसोल एलिफेन्ट रिजार्भस दं? ए. 3 बि. 4 सि. 5 डि. 6 थार फिननाय सि. 5। बिटिसि ओनसोलनि बेसेबां बाहागोआ हाग्राजों खोबजानाय दं? ए. 10% जौखोन्दो बि. 20% जौखोन्दो सि. 36% जौखोन्दो डि. 60% जौखोन्दो थार फिननाय सि. 36% जौखोन्दो। आसामाव बेसेबां वाइल्ड लाइफ सेंक्चुरिज दं? ए. 15 बि. 18 सि. 20 डि. 22 थार फिननाय सि. 20।